गिबि गिबियावनो आं बड'लेण्ड बुब्लि रादाब संगठनखौ साबायखर होबाय। दिनैनि बे जोंहा गोथार सान, बे बाथौ गोथार सानजों जोंनि बर' हारिनि कला कृष्टि, भाषा साहित्य, बर' थुनलाइ आफाद बा कला कृष्टि गासैखौबो जाहाथे जों खौसे खालामनानै दावगालांनो हायो। आरो जों गोदो गोदायनिफ्रायनो जों बाथौआरि आरो बे बाथौखौ जों सोदाबनानै दिनै मोजां मोजां लामायाव फैबाय आरो रायजो राजायाबो जोंनि बे बाथौ धोरोमखौ गुबुन गुबुन हारियाबो लानो हमबाय आरो जों बाथौखौ सोदाबनानै जाहाथे गासैबो रायजो खौसे जानानै जों बर' हारिखौ नेरसोन दिन्थिनानै खौसेयै दावगालांनो हायो आरो जों इयुनाव जोंनि खुलुमबाय। गिबियावनो बड'लेण्ड निउज पर्टेलनिसिम दिनै गोथार बाथौ सानाव जोंनि बिश्वनाथ जिल्ला जानानै जोंनि जिल्लानि जिहेतु सिबिसालि बिश्वनाथ नोगोरनि खाथियाव साखाथियावनो हाल्दिबारि गामियाव दङ। बेवहाय जोङो गाजा गोमजायै खुंनो लादों। दिनै बेवहाय जोंनि जिल्लानि सिबिसालियाव जोङो सानसेनि हाबाफारि लानानै गोथार बाथौ सानखौ जोङो खुंनो लानायजों लोगोसे फिरफिला बिरहोनाय, आर'ज गाबनाय आरो बे खाथि खालानि रायजो राजाफ्रा गोबाङै लैहोर लैहोर फैनानै बेहाय आर'जआव बाहागो लागोन आरो बेबायदिनो सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै जोङो खुंनो नाजागासिनो दङ। थिग बेबायदिनो जोंनि जिल्लानि सिङावबो गोबां बियाबफोराव गाजा गोमजायै बाथौ धोरोमखौ गोथार सानखौ सिबिनो लादों। लानायजों लोगोसे सानसेनि हाबाफारि, साननैनि हाबाफारि गुबुन गुबुन बियाबफ्रावबो लादों आरो बेजों लोगोसे जों दा सोलिबाय थानाय जोंनि साखाथि सा बिश्वनाथ बियाबाव रुपाथि मायथाइजों लोगोसे गोथार सानखौ खुंनो लादों। लोगोसे नदुवार बियाबनि सिङाव थानाय सिजुसा दालाय आफादा रुपाथि मायथाइ खुंनायजों लोगोसे गोथार सान खुंनो लादों। बिनि अनगायैबो जोंनि गासै जिल्लानि सिङाव थानाय बियाबफ्रा आरो बियाबनि बिथोन बादिहै, जिल्लानि बिथोन बादिहै गामियारिनि रायजो राजाफ्राबो बेबादिनो खुंनो लानायजों लोगोसे जथाइ आफादफोराबो खुंनो लादों। जोबोद जोङो साबायखर बावदों। मानो होनबा गोथार सानखौ जोङो दुलाराय बाथौ धोरोमनि बिथोनजों गाजा गोमजायै जोङो जिबादि खुंनो लादों, मोनफ्रोमबो जिल्लानि माबाफोराव सिबिसालिजों लोगोसे गुबुन हादोरफोरावबो आसाम नाङैनो खुंनो लानायजों लोगोसे गुबुन गुबुन हादोराव खुंनो लानाय बे गोथार साना जाफुंसारथों। जेब्लाबो बर'नि बाथौ धोरोमा गोसारथों आरो बेबायदिनो जों सानो साबसिननिफ्राय हामसिन मोजां जाफुंसारगोन आरो दैदेनलांनो हाजोबगोन। दुलाराय बाथौ गौथुमाबो बेजों नाजादों। नाजानायनि गेजेरजों जोंनि माखासे साननाय हनाय खामानिफोरा जाफुंसारगोन होननानै आङो बुंथिनानै गोजोननाय जाबाय। जै जाथों दे। बुहुमनि बर'फोरनि गेजेराव आं खुलुमहरदों। नैबे जोंनि दिनैनि बे गेवलां मेलनि गेजेरजों गोथार बाथौ सान आसाम सरकारा जोंनो गनायथि होनायाव जों गिबियावनो जों आसाम सरकारखौ जों धन्यबाद होदों आरो आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिम जोङो गोजोननाय मेसेज फोरमायहरदों बिश्वनाथ जिल्लानि जानानै। आरो नैबे जितु जोंनि आसाम आरो अरुणाचल सिमानि जि बाउन्डारि जितु जों दङ रायजानानै दिनै 25 बोसोरनि सिगां बेयाव जेबो माने मोजाङै डिसिप्लिन आब्रुथि गैयामोन। दिनै जोंनि गेजेराव माखासे खोमसि फोथायनायफोरा गोमोरलांदोंसै, दिनै मोजाङाव फैदों। जों खोब बरायदों, बाख्नायदों। मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि जे गोथार बाथौ थान्दैनि बिजाबनि जोहै बाथौनि फिलसफारफोरा जोंनो मोजां इन्सटिलेसन खालामनानै जोंनो बेयाव माखासे लिडारशिप ट्रेनिं लानायनि उनाव दिनै जोंहा सोलायनाय फैदों आरो जों बेखौनो मेसेज होनो नागिरदों। बे बुहुमनि बर'फोरनि गेजेराव जोंनि नैबे बिश्वनाथ जिल्लानि जोङो जिथु जायगायाव थानाय बे जायगाया जाबाय खैलाजुलि आरो बे जायगानि मुङा सिबिसार प्राइमारि बाथौ गौथुम, माने गुदि आफाद। दा बे गुदि आफादनिफ्राय जों बेखौनो सारा बुहुमनि बर'फोरनो जोङो मुलुगनि धोरोमखौ, जोंनि बाथौ धोरोमखौ गावनि गेरेमसा हारि दानायाव जोंनो लाइमोन नैबे जाखांफुनाय फैबाय थानाय जिथु जोंनि लाइमोनसाफोरखौ जों जाहाथे मोजां जोङो जोथोनै आब्रुथिजों जों फोरोंनो थाखाय मोजां जोंनो मासि नांगौ, मोजां जोंनो जायगा नांगौ, मोजां जोंनो बिथांमोननो स्कप नांगौ। बेफोरखौ लानो थाखाय जोंनि नैबे सिलभार जुबलि खुंनाय जादों आरो बे सिलभार जुबलिया दिनै जोंनो गोसोखांथाव जारिमिन जागोन आरो बे जारिमिनखौनो दिनै जोङो बाथौ समनि थान्दै होननानै जों मोनसे बिजाब सेबखांनानै दिनै गेवलां मेलनि गेजेरजों बेखौ फोसावदों। आरो बेहाय जोंहा मिरु दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय माइनाव आफादनि मानगोनां बोसोनगिरि मानगोनां जोंनिनो सिमला हुजुवानिफ्राय बाक्सानिफ्राय सफैदों। बिथांखौ जोङो फरायदों। बिथांनि मुङा जाबाय लीला बसुमतारी आब'। बिथाङा फुंनिफ्राय फैदों। जोङो बिश्वनाथ सारनिफ्राय जों बरायनानै दिनै जायगा लाबोदों। आरो मैयायो जे थांबाय जोंहा रुपाथि मायथाइ खाम्फा बेखेवनाय, बेहाय जोंहा गणेश दैमारि सार फैदोंमोन सेन्ट्रेलनि। दा बिथाङाबो जोङो बिनिफ्राय दिनै जोङो ओंखारलांबाय आरो लोगोसे जोंहा जोंनि बिश्वनाथ जिल्लानि जितु जोंनि गाहाय दैदेनगिरिफोर दंफैयो, आनसलिक दंफैयो, प्राइमारि दंफैयो, गामिया दंफैयो। आरो मोनसे बाथ्राखौ बुंनो नांगोन, बे समावहाय जोंनि मोनसे समाव सनितपुर जिल्ला जाना दंमोन बेहाय, होमबा 2017 सनाव गावस्रानानै जों गोजोन सावरायनानै सनितपुर आरो बिश्वनाथजों जोङो हुग्राजुलिनिफ्राय ओरै दैमालुसिम बेसिम जों मोनसे सिमा सनितपुर जिल्ला जानाय समाव जोंनि सारा
आसामावनो गासै डिस्ट्रिक्ट गोदान गोदान जादोंमोन बै गोदान गोदान डिस्ट्रिक्टआवनो थुनलाइयाबो जाबाय एबसुआबो जाबाय जों गासैबो जाबाय धोरोमफोरा जानानै बिसनाथ जिल्लानि जोङो मोनसे रंजानाय मोननानै थांनाय 2017 सानाव जोङो 2027 मायथाइयाव जोङो गावस्रानानै मोजां सावरायनानै जोङो सेन्ट्रेलनिफ्राय जों मानसि लाबोनानै जों बे जायगायाव फोसाबनो हानाय जादों दा जोंनियाव खोमसि फोथायनाया गैया जादों आरो जोंनाव खोब आब्रुथि फैदों आरो जोङो बेखौनो नैबे बड'लेण्ड निउसनि गेजेरजों फोरमायनो मोना गोजोनदों आरो सोब जों बरायदों नोंथांमोननि जोहै जों जाहाथे नैबे बाथौनि मेसेजआ थाङो आरो जों माइनाव लाइमोन गागि गासैबो जोंहा बाथौ धोरोम सिबिनायाव दा मुखुब जाना दं आरो लोगोसे कालसार लांफाबाय थादों आरो लोगोसे जों गासै धोरोमनि बिथिंजों सोलोंथाइ लांफादों सोलोंथाइ गैयाबा जोंहा मेन जेरैबो खाना जायो बेनिखायनो गिबियावनो जों सोलोंथाइखौ हमथानानै हारिमुखौ हमथानानै धोरोमखौ जों फोसावनाय फोगोमनाय फेहेरनायाव जोङो नांथाबगासिनो दङ ओंखायनो जों बे साननैनि हाबाफारिखौ दिनै जों जोबथा हिसाबै लानाय जाबाय आरो बेहाय जिथु जोंनि जानाय लोंनाय मावनाय दांनाय हारिमुफोरखौ जों नैबेहाय जिथु लाखिफादों दिन्थिफुं हिसाबै बेखौ जों लादों मानोना थैनायाव जोंनो नांगौ थांनायावबो नांगौ बेबायदि दा बेनिखायनो आङो बेखौ बुंनानै एसेबां दोननाय जाबाय ओरैनो बे जिथु रुपाथि मायथाइ फालिदों बेयाव साननैनि हाबाफारि बेवहाय ओरैनो मा हाबाफारि लादों थुनलाइयारि बादायलायनायफोरबो बाहागो लादोंमोन नामा मोजां बाथ्रा नंगौ बेखौ जोङो लादों जे जोंनो जिथु आर'जआ एखे सुर गोरोबाखै नुनो मोनदों माने मानसिफ्रा जेरै माग्रा दङ सोनाबारि दङ सानजारि दङ गरफारा दङ दरङारि दङ बिदि दङ नङा होमबा बेनिखायनो जों मा खालामबाय बे आर'जआ जोंना एखे सिरिबां जानो थाखाय आर'जजों जाहाथे सुरजों गोरोबाब्लाबो जाहाथे आर'जआ एखे खारथायजों खारो आरो रोखोमसेजों जायो बावनाय थिनाय आर'ज खन्नायफोरा जाहाथे जायो बेनिखायनो जोङो कम्पिटिसन गैयाब्ला जेबो सोलायनाय फैया बेनिखायनो जों कम्पिटिसन बादायलायनाय मोनसे जोङो हाबाफारि लादों मैया सानसे जाना थांबाय दिनै बेयाव बादायलायनायाबो दिनै बेयाव रिजाल्ट होनाय जाबाय